माबायदि हाबाफारि आङो दिनै जोबथा बुब्लियाव जोबोद गोजोननाय मोनदों मानोना जों जेखौ सानदोंमोन जेरैहाय हास्थायदोंमोन बेबायदियैनो जोबथा समनि जोबथा सेरेमनि एबा क्लोजिं सेरेमनिया कालारफुलि जोङो बेखौ फोजोबनो हानाय बायदि आं मोनबाय मानोना बेयाव जोंहा गुबैयै बर'फोरनि सिख्लासाफोरनि मोसानाय राजबंशीनि मोसानाय जोंहा सावथालफोरनि मोसानाय मोसागिरि बिथांमोन दङ बिथांमोना मोसाबाय बेजों लोगोसे जोंहा बेन्ड पार्टि बाव दंफैयो बिथांमोननि गेजेरजों जोङो गासै रायजो राजाखौ बरायबाय आरोबाव जोंनि बे क्लोजिं सेरेमनिखौ कालारफुल खालामफैबावबाय जोंहा SSBनि बिथांमोनहा जे बेन्ड पार्टि लाबोनानै गुवाहाटीनिफ्राय फैदों बिथांमोनहा जे 15 बेटालियन SSB काजलगावआ मदद खालामनानै बिथांमोनाबो गावसिनि जिफोर रोंगौथि बेखौ देखायलांबाय बेजों रायजो राजाफोरनि गोसो गोरबोखौ निस्सय जयी खालामनो हादों आरो जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा लुबैदोंमोन जे क्लोजिं सेरेमनिया जोबोद कालारफुल जानांगौ बेखायनो निस्सय कालारफुल जादों होननानै आङो बुंनो हायो जे 27 नभेम्बरनिफ्राय जागायनानै दिनै 1 डिसेम्बराव बेयो क्लोजिं सेरेमनिया दिनैहाय जोबनायनि लामायाव जोङो लास्टआव मोनसे फुटबल खेला दोनदों बे फुटबल खेलाया दा सोलिगासिनो दङ आरो आङो साबायखर जासिगोन जोंनि VCDCनि चेयारमेन बिथांमोनखौ VCDCनि मेम्बार बिथांमोना VCDC लेभेल बा ULB लेभेलनि जेफोर खेला बेखौ गेलेहोनानै गामिनि खना खनला रायजो राजाफोरनि फिसा फिसौफोरखौ गेलेहोनानै सायख'नानै LAC लेभेलसिम लानानै फैदोंमोन आरो LAC लेभेलाव दिनै बिथांमोना जि खस्थ' खालामनानै खेलाखौ जाफुंहोनायाव मदद खालामबाय बिनि थाखाय आं साबायखर जासिदों लोगोआव जोंहा सिडलीनि BDO कुमुद चन्द्र नार्जारी बिथां दङ बिथाङा जोबोद मदद खालामदों आरो जोंहा DSO दशरथ ब्रह्म बिथां दङ बिथांनि टीम दङ बिथांमोनखौबो आङो साबायखर जासिदों जे बिथांमोननि नांथाब नाजानायनि गेजेरजों दिनै जोङो सानबानि जे खेल महारन बे खेल महारनखौ दिनै फोजोबनाय लामाथिं जों लाबोनो हाबाय दा दिनैहाय डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसनखौ DCखौ लाफानानै गासैबो बिथांमोनखौ आं साबायखर जासिदों आरो रायजो राजाफोरखौ आं साबायखर जासिदों गेलेगिरिफोरनि बिमा बिफा बिथांमोनखौ आं साबायखर जासिदों आरो लास्ट बाट नट फर द लिस्ट होननाय बायदि जोंनि मेडिया पार्सन नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों जोंनि बे खेल महारननि जेफोर खेलाफोर बेयो रायजो राजाफोरनि दरखं रायजो राजाफोरनि गोसो गोरबोआव मोनहैनो हादों आरो बिनि थाखाय आं साबायखर जासिदों आरो नैबे सानबानि खेलायाव मोननैसो फिसा माखासे जाथायफोर जादोंमोन बे जाहैबाय फुटबल खेला गेलेनायाव सासे बिमान राय होननाय सासे गथ'आ आथिं बायदोंमोन बे आथिं बायनायखौ अलरेडि काजलगाव सिभिल हस्पिटाल JSP हस्पिटालाव अपारेसन खालामनानै बेखौ दिनै हयथ' थाबायनो हानाय अबस्थासिम लानानै फैफिननो हानाय जाबाय आरो मैया थांनाय समाव सासे काबादि गेलेग्रा सासे गथ' आगोमा बरगयारी होननाय बिथाङा गोदोनायाव दुखु मोनदोंमोन खुदै मन'नो हायै दै लोंनो हायै अबस्था जादोंमोन नाथाय मैयानो लोगो बिथांखौ बरपेटायाव थानाय फखरुद्दिन आली आहमेद मेडिकेल कलेजाव लांनानै दिनै दा एसे सिगां खौरां मोनबाय जे बिथाङा गाबोन रिलिज मोनसिगोन होननानै दा होमबा बेखिनि फिसा फिसौ मोननै जाथायनि गेजेरजों बा मोननै जाब्रबथायनि गेजेरजों जोंनि बे खेल महारना जोबोद मोजाङै जोबनानै थांदों आङो साबायखर जासिगोन बयखौबो जाहाथे फैबाय थानाय समाव बेबायदि खेलाखौ जुदि लांबाय थानो हायोब्ला जोङो सनाखौ जेरै सावै गोग्गो खालामनो हायो VCDC लेभेलाव सना सावनानै LAC लेभेलाव जाबोदों LACनिफ्राय जोङो जिल्ला लेभेलाव लानानै थांगोन जिल्ला लेभेलनिफ्राय जों स्टेट लेभेलाव लानानै थांगोन स्टेटनिफ्रायथ' गाबोन समफोर नेसनेल लेभेल बा इन्टारनेसनेल लेभेलनि प्लेयारफोर बा गेलेगिरिफोर जों दिहुननो हागोन बेखायनो आङो दिनै नैबे खेल महारननि थाखाय जिफोर थांखिखौ दिनै आसामनि चिफ मिनिस्टार बयजोंबो मानिजाग्रा गनायजाग्रा सिबिजाग्रा डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेखौ लाबाय बिनि थाखाय आङो जोबोद साबायखर होदों आं LACनि सासे बिधायक महरै बा MLA महरै थ' दिनैनि नैबे समाव दिनैनि खेल महारना जोबोद मोजाङै जे जोबसिगोन जोबनायनि लामायाव दा बिनि थाखाय आं बयनिसिमबो गोजोननाय जासिनानै आं फोजोबबाय।